पिओइसडि डिग्रिखौ लानानै मोनसे भुवा नंखाय फोसावबाय मिडियायाव, बे कमप्लिटलि बेसलेस नंखाय, बियो एकदम नंखाय प्रपागेन्डा, फल्स प्रपागेन्डा। बड'लेण्ड इउनिभारसिटिखौ बदनाम खालामनो, बेनि एकाडेमिक प्रडाक्ट्सफोरखौ दिनै बदनाम खालामनो बा इनस्टिटिउसनखौ बदनाम खालामनो थाखाय मोनसे दुस्थ' सक्र'आ इउनिभारसिटिखौ गाहायाव लांनो थाखाय बे प्रपागेन्डाखौ बदनामखौ खालामदों मिडियायावहाय। उइदाउट एनि फेक्ट्स एभिडेन्स बे जिनिसखौ खालामदों। बे दानिल' खोथा नङा, बड'लेण्ड इउनिभारसिटिखौ गोदोनिफ्रायनो सम लायै सम बदनाम खालामनो थाखाय माखासे सक्र'आ बेबायदि खामानिखौ मावबाय थायो। आरो एबारबो बड'लेण्ड इउनिभारसिटिनि जानाखि पिओइसडि डिग्रिखौ लानानै मोनसे भुवा नंखाय फोसावबाय मिडियायाव, बे कमप्लिटलि बेसलेस नंखाय, बाव खुनु जुक्ति गैया, एभिडेन्स गैया। जों मिथिगौ, स्वयं आंबो सासे बे इउनिभारसिटियावनो रिसार्च स्कलार हिसाबै खामानि मावगासिनो दङ दासिमबो। माने पिओइसडिया एथ' सहसै एडमिसन मोना, बेनि थाखाय नोङो बिराद प्रसेस दङ, एन्ट्रेन्स जायो, रिटेन टेस्ट, रिटेनाव पास जाबासो नों कम्पिउटार टेस्ट, भाइभा टेस्ट जायो, बेनिफ्राय कर्स वर्क थायो। कर्स वर्कआव 6 मान्थस मोनसे माबा थायो, मोनबा पेपारनि। बे एग्जामखौ पास जाबासो नोङो फर्मेलि सासे पिओइसडि स्टुडेन्ट हिसाबै रेजिस्ट्रेसन जायो। बेनिफ्राय नोङो गेजेर गेजेर प्रग्रेस रिपर्ट होनांगौ नोंनि सिनपसिस टपिकनि सायाव। एक्सपार्टफोर थायो, डिआरसि मेम्बार थायो, डिइसि मेम्बार्स थायो। बेफोराव पास जालांसो एभ्रि इयार प्रग्रेस रिपर्ट होनानै क्वार्टारलि प्रग्रेस रिपर्ट होनांगौ। बेनि उनाव नोंनि थिसिसखौहाय माबा साबमिसन होनाय जायो। आरो फाइनाल साबमिसन जाबा बेखौ एक्सपार्टनो बाहेरायाव इभेलुवेसन सानै मोननै इउनिभारसिटियाव फाथायनाय जायो आरो बिसोरो मोजां रिकमेन्डेसन होना हरबासो इउनिभारसिटिया भाइभा खुंनानै पिओइसडि डिग्रिखौ डिक्लेयार खालामनो हायो। दा गासिबो जिनिसानो प्रसेसजों थांजोबनाय। दा मा खालामदों? जोंनि इउनिभारसिटिनिफ्राय गोबां पिओइसडि रिसार्च स्कलार ओंखारनानै दिनै गोबां कलेजफ्राव बा इउनिभारसिटिफ्राव जेला साख्रिनि पस्ट ओंखारो, बेफ्राव जोंनि मानसिफ्रा कम्पिटिसन खालामनो हानाय मोनसे लेभेलसिम फैबाय। बै लेभेलखौनो जोंनि हिउमेन रिसर्सखौ, इउनिभारसिटिखौ बदनाम खालामनो थाखाय माखासे सक्र'आ बेबायदि नंखाय निउस फोसावनाय, प्रपागेन्डा, बे जिनिसखौ सम लायै सम खालामबोबाय थादों। एबार जों एसे सिरियासलि लादों। दा इउनिभारसिटि अथरिटियाबो बेखौ सिरियासलि लादों। मोनसे फेक्ट फाइन्डिं कमिटि खालामनाय, इनकुवारि खालामनानै सोर जरित' दं इउनिभारसिटि, इनसाइड दा इउनिभारसिटि, सोरबा फेकाल्टि मेम्बार्सजों जरित' दं नामा, सोरबा बेक्तिया जरित' दं नामा, बेखौ फाइन्ड आउट खालामनो थाखाय फेक्ट फाइन्डिं मोनसे कमिटि दाबाय आरो मोनसे बिहित बेबस्था, स्ट्रं एक्सन लानाय जासिगोन बेनि सायाव, जाहाथे जोंनि इउनिभारसिटिनि जानाखि इन्टिग्रिटि, मर्जदा, मान सन्मान, स्टेटास बे गाहायाव थाङा। बेनि थाखाय जोङो बेखौ एक्सन लागोनखौ दिनै मिथिनो मोनदों। एकदम दुर्भाग्यजनक, इउनिभारसिटिखौ बिदि सम लायै सम जे बदनाम खालामबाय थानो नागिरो। बड'लेण्ड ओनसोलनि जिहेथु मोनसे बेल' हिउमेन रिसर्स दानायनि अनुस्थान, बेखौ बदनाम खालामनो नागिरनाया बिराद दुर्भाग्यजनक, दुखुनांथाव आरो लाजिनांथावथाव घटना। आरो बियो जों बेखौ निन्दा खालामो, जे सक्र'आनो खालामा मानो। जोंनि बिएसइउनि तरफनिफ्राय जों बेबायदि खामानिखौ निन्दा खालामो आरो फैबाय थानाय समाव जोङो बे दुस्थ' सक्र'खौ फाइन्ड आउट खालामनायाव जोंनिफ्राय बेसेबां हेल्प खालामनांगौ अथरिटिनो, जों बेखौ हेल्प खालामगोन।